हेलो लोगोफोर नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनि पार्ट 2 भिडिअखौ आं लानानै फैबावबाय। बेयाव आङो मोनथामसो क्वेश्चन सल्व खालामगोन। बेनि उनावहाय नोंथांमोननि थाखाय आङो माखासे टेस्ट होनाय जागोन। नोंथांमोना टेस्टखौ खालामनानै बेनि कारेक्ट एन्सारफोरखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो मैयानि आद्रा क्वेश्चनखौ जोङो जागायनोसै। 1 नम्बर क्वेश्चन बेखौथ' जों लाखांबाय, 2 खौबो लाखांबाय, 3 लाखांबाय, 4 लाखांबाय, क्वेश्चन नम्बर 5 बेखौ लायाखै। होमबा जोङो 5 नम्बर क्वेश्चननिफ्राय आरम्भ खालामफिनसै। 5 नम्बर क्वेश्चनाव सोंदों मोनसे मिथिंगा अनजिमानि बर्गखौ बे अनजिमानि कननिफ्राय दानख'योब्ला अनजिमाया 48 जायो। होमबा अनजिमाया बेसेबां? होमबा बर्गखौ अनजिमानि कननिफ्राय दानख'नांगौनो। होमबा जोङो बेयाव मा लेट खालामबाय, अनजिमाखौ खोथा अनजिमाखौ आङो x लाबाय। x लायोब्ला जोंहा मा खालामनांगौ, x नि कननिफ्राय, कन मानि q, x नि q निफ्राय माखौ दानख'नांगौ, बर्ग, थारमाने x स्क्वायरखौ दानख'नांगौ। अब्ला एन्सारा बेसेबां मोनो, 48 मोनो होननाय जादों। बेबायदि जागोन स्ट्राक्चारा। होमबा जों बेनिफ्राय कमन लादो, x स्क्वायर कमन लायोब्ला x थागोन -1 थागोन इकुवेल टु बेसेबां, 48। होमबा बेखौ जोङो बोरै बानायगोन, बेबायदि स्ट्राक्चार मोनखांनायनि उनावहाय जोङो नैबे अपसननिफ्राय जोङो बहायनानै नायगोन। आङो x नि जायगायाव मा नैबे 4 खौ बहायनानै नायनोसै। x नि जायगायाव आङो 4 खौ बहायोब्ला 4 स्क्वायर जागोन, ओमफ्राय ब्रेकेटआव मा 4 - 1 होमबा बेसेबां, 4 मोननै सानजाबा बेसेबां, 16 इनटु 4 निफ्राय 1 थांबा 3, होमबा मोननैजों सानजाबा बेसेबां, 48। जाय राइट हेन्ड साइडजों, नैबे राइट हेन्ड साइडजों जोंहा मिलायबाय, 48 जाबाय। होमबा बेनिफ्राय मोनथिबाय नैबे अपसन नाम्बार D 4 खौ बहायबाल' जोंहा मा 48 मोनहैयो एन्सारा। 9 खौ बहायबाबो मोननाय नङा, 5 खौ बहायबाबो मोननाय नङा, 6 खौ बहायबाबो मोननाय नङा। होमबा कारेक्ट एन्सारा जोंना नैबे अपसन नाम्बार D 4 बे जागोन। फ्राय फैथावना कुइसन बेयो, नोंथांमोना मोजाङै नाय आरो बेबायदि स्टाइलनि कुइसनखौ प्रेक्टिस खालाम। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। दाना कुइसन नाम्बार 6 आव दङ, मा होनदोंनो, a boy was asked to write 2 to the power 5 into 9 square but he wrote 2592. What is the numerical difference between the two? बेयाव मा बुंदों, सासे गथ'खौ 2 to the power 5 into 9 square लिरनो थिनदोंमोननो। ओमफ्राय लिरनो थिननायाव बेयो बेसेबां लिरखो, 2592 लिरबाय। होमबा बे लिरनाय अनजिमा मोननैयाव मा फारागथि दं, बे फारागथिखौ दिहुननांगौ। जोबोद सिम्पल कुइसन, बेबायदिबो फैनो हागौ, नोंथांमोना घाबरायनो नाङा। 2 to the power 5 into 9 to the power 2 एबा 9 स्क्वायर, बेनि एन्सारा मा जायो बेखौ दिहुननानै लाग्रो। बे 2 खौ मोनबा सानजाबदो, 2 खौ मोनबा, 1, 2, 3, 4, 5 इनटु 9 खौ मोननै, 9 into 9। होमबा बेनिफ्राय जों मा मोनगोन, 2 खौ मोनबा सानजाबाथ' 32 इनटु 9 9 मोननैबाथ' 81, मोननैखौ सानजाबा बेसेबां मोनो, 2592 मोनगोन लोगोफोर। होमबा बे मोननैयाव मा डिफारेन्स दं, डिफारेन्स दिहुनोब्ला जोङो माइनास खालामनांगौ नङा होमबा, 2592 माइनास 2592 होखानायखौ दानख'बा बेसेबां, डिफारेन्सआ 0। होमबा बे मोननै अनजिमानि डिफारेन्सआ जोंना मा जागोन, नैबे अपसन नाम्बार B 0 जागोन नोंथांमोन। बुजिबाय जानो हागौ, बेबायदियाबो फैथावना। फ्राय बिसोर सिगांनि आनजादफ्राव फैखांजोबखानाय कुइसन, नोंथांमोना बेबायदि रिलेटेड कुइसनखौ प्रेक्टिस खालाम। दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। कुइसन नाम्बार 7। कुइसन नाम्बार 7 आव बुंदों, एभारेज अफ 6 नाम्बार इज 8. One more number is added and the average become 9. What was the additional number? मोनद' अनजिमानि गड़ा बेसेबां, 9 जायो होननाय दंखायो। आरो मोनसे अनजिमा दाजाबदेरोब्ला गड़ा बेसेबां जायो, 9 जायो। होमबा दाजाबदेरनाय अनजिमाया बेसेबां? होमबा बेयाव होनाय दंखायो जोंहा 6था अनजिमानि गड़, बेयाव मोनद' बेसेबां, मोनद' अनजिमानि गड़ा होनाय दंखायो जोंहा बेसेबां, 8 बेबायदि। ओमफ्राय दाना मोनसे दाजाबदेरबा अनजिमाया बेसेबां जागोन, मोनसेनि जागोन ना, मोनसे दाजाबदेरबा, होमबा मोनद'नि जायगायाव जोंहा 1 दाजाबदेरबाय 7 जागोन। मोनसेनि अनजिमानि गड़ा बेसेबां होनाय दंखायो, 9 होनाय दंखायो। होमबा जों बेखौ बोरै खालामनांगोन, बेखौ जोङो नैबे अनजिमाजों गड़जों सानजाबनानै लानांगोन। बे दाजाबदेरनाय अनजिमाखौ मोननोब्ला जोङो 6 जों 8 जों सानजाबनानै लादो, बेसेबां, 48 नङा होमबा, 48। आरो एबारना मोनसेनि अनजिमाजोंबो सानजाबनानै लादो, 7 इनटु, ओमफ्राय बेना गड़ा बेसेबांमोन, 9, 63।
दा बेयाव जोंहा मा खालामदो नैबे 63 निफ्राय जोङो 48 खौ माइनास खालामदो 63 माइनास 48 बेसेबां जागोन बेसेबां 5 15 जागोन होमबा दाजाबदेरनाय अनजिमाया जोंहा मा जायो 15 नैबे अपसन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेबायदि स्टाइलनि जुदि कुइसन फैयो नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय फार्स्टआव बे अनजिमाजों गरजों सानजाबदो आरो सेकेन्डनि अनजिमाजों गरजों सानजाबदो उनावहाय देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालामदो ओमफ्राय जा डिफारेन्स मोनो बेनो दिहुननो गोनां अनजिमा आरोखि बा अपसन नाम्बार ए आ बेनि नोंथांमोननि थाखाय टेस्ट लानानै फैदों नोंथांमोना बे टेस्टनि कुइसनखौ कारेक्ट एन्सारखौ बासिनानै कमेन्ट बक्सआव हरनो नाजा दाना फैदो फार्स्टआवनो दङ 9 नम्बर कुइसनाव दुइसिन मिथिंगायारि अनजिमाया मा बे मोनब्रैनिफ्राय बासिनांगौ कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना आरो कमेन्ट खालामनांगौ नेक्स्ट कुइसन नाम्बाराव फैबाय 9 नम्बराव गाहायनि बबे मिथिंगायारि अनजिमा नङा बे मोनब्रैनि मादाव बबे मिथिंगायारि अनजिमा नङा बेखौ नोंथांमोना बासिनानै कमेन्ट बक्सआव हरनांगौ कुइसन नाम्बार 10 आव दङ दुइसिन आबुं अनजिमाया मा बेखौबो बासिनानै बेनि कारेक्ट एन्सारखौ हरनांगौ कुइसन नाम्बार 11 आव दं दुइसिन रोदा अनजिमाया मा बेखौबो बासिनानै कारेक्ट एन्सारखौ हरनांगौ आरो 12 आव दङ दुइसिन जथाय अनजिमाया मा बेखौबो कारेक्ट एन्सारखौ बासिनानै हरनांगौ कुइसन 13 आव दङ गाहायनि बबे मोनसेया रोदा अनजिमा बेखौबो बासिदो बासिनानै कमेन्ट खालामदो कमेन्टखौ बोरै खालामगोन कुइसन नाम्बारजों लोगोसे खालाम 13 बा 13 होदो ओमफ्राय बेनि एन्सारा बबे बेखौ ए ना बि ना सि बेखौ लिरदो बेबायदि कमेन्ट खालाम नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 आव दङ मोननै रानजोबथा अनजिमानि गेजेराव मोनबेसे रानजोबथा अनजिमा थायो बेखौबो बासिदो बासिनानै कमेन्ट खालामदो कुइसन नाम्बारखौ लिरदो 14 ओमफ्राय बबे कारेक्ट एन्सार बेखौ बेयाव बहायदो कमेन्ट खालामहरदो होमबा बेखिनियावनो जोब्बाय नेक्स्ट क्लासआबो गाबोन फैबावगोन नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय थाबानो जाबाय होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों